आङो नैबे समाव दंफैयो क'क्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि सिङाव थानाय नैबे बासबारि गामियाव। नैबे बासबारि गामियाव सासे समाज सिबियारि बा पटबजरा जिल्ला बर' समाज आफादनि सासे गोख्रों आफादगिरि सार सम्राट हाज'वारि, बे सम्राट हाज'वारि नैबे हाज'वारि सारनि नैबे आंगो थाग्रा न'आव आं नैबे समाव दंफैयो। आरो नैबे समावहाय जे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम नैबे आथिखालाव जे बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जे जाथायफोर, बेफोरनि सायावहाय जों नैबे समाव गुवारै नैबे समाव सार सम्राट हाज'वारिजों नैबे समाव सावरायगोन। सार, गिबियावनो नोंथांखौ बड'सा निउस जानानै गिबियावनो बरायग्रोना लाबाय। गिबियावनो आङो बड'सा निउसनि नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आजावबाय। लोगोसे बिनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायनाय जाबाय। सार, नैबे समाव जों आथिखालाव जे बर' समाज आरो रायजोनि जानानै मा रोखोम बिफाव लागासिनो दं, मा रोखोम रायजोनि जानानै जों खामानि मावगासिनो दं, फोरमायनो हागोन नामा सार? आङो पटबजरा जिल्ला बर' समाजनि आफादगिरि जानायलाय आरो आं गोबाव सम फ्राय 2009निफ्राय आं जे बर' समाजाव मावबोदोंमोन, रोङाब्लाबो मिथियाब्लाबो, दा बेखिनि गोबाव सम आङो एसे गिदिंनानै माखासे जे एक्सपिरियेन्स मोनदों, बे एक्सपिरियेन्स मोनबोनायखौ नि गेजेरजों जोंनि बर' समाजनियाव जेनोखि जाफ्लेबाय थानाय बेफोरबादिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोङो बर' समाजाव गुवारैनो मोनसे एजेन्डा लादों। आरो बे एजेन्डानि मेन थांखियानो जाहैदों मा, जोंनि बिथोरावहाय जे बर' समाजखौ नि गेजेरजों फोसाबलांनो थाखाय जोङो थांखि आजावनाय जायोमोन। आरो बेवहाय जेनेबा खोमसि फोथायनाय, जिनाहारि, आइजो लांखारनाय, न'खराव जानाय हिंसा, जौ फाननाय आरो बायनाय, ड्राग्स बाहायनाय, उन्दै बैसोआवहाय हाबा लानाय, बेफोरबादि गासैबो जेंनाफोरखौ जेनेबा आरो दंबावो गोबांनो, जे गावनि गाननाय जोमनाय हारिमु बेफोरबादिखौ जोङो मोजां रोखोमैहाय मावफुंनानै बर' समाजखौ धोरोम आरो जाथि नेवसियालाबानो माने एखेबारे गुवारैनो जों गोजोनै आवगायलांनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। आरो बे थांखिफोरखौनि गेजेरजोंनो जोङो समाजावहाय एवारनेसनि गेजेरजों लासै लासै मोजाङाव मावफुंलांनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। आरो जे सार, नैबे समाव जों नुबाय थानो मोनदों आथिखालावहाय मोनसे बादायलायनाय बायदि नैबे समाव नुनो मोनदों जे हाबा जाखानाय जे आइजो, बे आइजोआ गावनि फिसाय बा गावनि गथ' गथायखौ गारनानै, गावनि आंगो न'खौ गारनानै जे गुबुन सासे मोजां मोननाय बा गुबुन हारि बा गावनि बर' हारिफोरजों बेफोर खारनायखौ जों नैबे समाव नुनो मोनदों। बिनि आन्दोआव मा दं? सासे समाजनि आफादगिरि जानानै मा बुंनो सानो? बे सोमोन्दै जोङो एसे जेनाखि एक्सपिरियेन्स, बे एक्सपिरियेन्सजों जोङो नुबाय। जोङो माने सिगाङावनो बुंनो हागोन, लाभ्स एन्ड वान्ट्स एन्ड आदार्स, जोङो गावजों गाव जोङो अनलायनाय। जेनेबा धरक आङो आंखौ जेरैबायदि मोजां मोनो, आंनि हिन्जावखौबो आं बेबायदि मोजां मोननांगोन, अननांगोन, रोंनांगोन। आरो हिन्जावाबो जे गावखौ जेरैबायदि मोजां मोनो, बेबादिनो गावनि फिसायखौबो बेबायदिनो अननो आरो मोजां मोननो रोंनांगोन। बेबादिनो बेहाय दोदों जोङो लिभिं टुगेदार्स आनटिल डेथ, जोङो जे बिसि फिसाय हिसाबै जोङो माबोरैहाय थानांगौ बा माबोरै गोरोबलायनांगौ, बेबायदि जाहोन आरो गोबां बेबादिनो जाहोन दंबावो। जेनेबा आरो थाखा फैसानि आंखाल, बेफोरबादिनि गेजेरजों जोंनि न'खरावहाय बे गावस्रानायफोरखौ जों नुनो मोनदों। जेरोखोम बादिनो बुंनो थाङोब्ला बेफोरो गासैखौबो जों नायोब्ला माने न'खराव जेंना, जे बेखौनो होनना बुंदों डमेस्टिक भायलेन्स। नानान धरन खारननि गेजेरजों न'खरावहाय गुलुं गुजुं जायो आरो फोथायलायनो हायै जायो बिसिजों फिसायजों। दिनै एसे गाबोन एसे नांलायनाय खमलायनाय जायो। बेफोरनि गेजेरजों बेफोरो दिनैहाय गावस्रालांनाय, गोजान जालायनाय आरो मोनसे अनलायनाया गैयाब्ला दिनैहाय हिन्जावाबो फिसायखौ मुगैनाय, फिसायाबो हिन्जावखौ मुगैनाय, बेबादिनि गेजेरजोंनो दिनैहाय बे खारलांनायखौबो जोङो अनुभब खालामनो हायो आरो नुगासिनो दङ। आरो जेनेबा दिनैहाय जोंनि सेंग्रा जोहोलावफ्रा दिनैहाय गावहाय इनकाम गैया, खामायनो रोङा, बिसोरो माने गावनि मोजां मोननायनि गेजेरजों बे हथात हाबा जानायखौ जों नुबाय। हाबा जाखांनायनि उनावहाय गथ' गथाय जोनोम जाबाय, बिनिफ्राय बियो गथ'नो जाहोनो हाला, गानहोनो हाला, जोमहोनो हाला। बेफोरबादियावहाय बे बिसि फिसायजोंबो बेबायदि जेंनाया जायो। आरो बे समाव बियो गोजान जायगायावहाय गोबाव सम खामानि मावनो थाखाय थांनांगौ जानानै फैयो। बे समाव बिसोरो
बिसि फिसायजों बिसोरो माने गावजों गाव खाथियाव थानो मोनाखिसै, अनलायनो मोनाखिसै आरो बे समावनो नानान धरनाव परिबेसनि गेजेरजों बेबादिनो जाहोनखौ फ्राय जाफ्लेबाय थानाया जोङो नुयो आरो। नुनो मोनदों जे मोनसे न'खरा जे गावस्रायो, बे न'खर गंसे गावस्रायनायनि जे आन्दोआव मा दं सार, बे बाथ्राखौ नैबे रायजो राजाफोरनो खोन्थानो हागोन नामा? बे न'खर गावस्रानायाथ' जोङो दिनैहाय साधारनतै जोङो एनालाइज खालामनानै नुनो हाबाय न'खराव। दिनै बे न'खराव गावस्रानाया जायखौनाखि होनना बुङो जे डमेस्टिक भायलेन्स। दिनै बिमा, फिसा, बिफा आरो बिनिफ्राय फिसा बेबादिखौ गासैखौबो लानानैसो मोनसे न'खर। आरो बे न'खराव दिनैहाय जोंनावहाय माखासे जोंहा सोलोंनांगौ आयदाफोर न'खराव दङ। गारजेनफ्रा, बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फोरोंनाय बा गथ' गथायफ्रा बिमा बिफाखौ मान होनाय बा जोङो बेबादिनो जोङो समाज बिथिङावहाय थ' जोंनावहाय एसेब्लाबो जोंहा दुरबलथा दं आरो न'खरनि मानसियाबो जे बेफोरबादिखौ जोङो गोजोनै खांनो आरो बे गियान होनोखौ जोङो नुवाखै आरो। बे दिनै लासै लासैनो जेखौनाखि बारा जालांबाय, बे बारा जालांनायनि बिथोरावनो बे न'खरावहाय गावस्रालायनाया जागासिनो थायो आरो। जेनेबा थाखा फैसानि खोथा लानानै थाइसे थाइनै लानानै जे नांगौ समाव फैसाखौ बिनाय समाव हरनो हायाखिसै, बेजों आरो बिसि फिसाय माबा मोनसे जाहोनाव सन्देह, जायखौ होनना बुङो सन्देह जानाय। दिनै हिनजावाबो दाबसेयाव थाङोब्ला गोबाव जाहैबाय, फिसाया सन्देह खालामबाय, नोङो मानो एथ' दिरि जाखो, मा जाखो, सोरजों लोंहैखो जाहैखो, आरो हिनजावाबो फिसायनि सायावहाय माबा मोनसे सन्देह, बेबायदि सन्देहआ जखन थालायो, थारमाने बियो फिसायखौ गावनि आंगो फिसाय हिसाबै गोसो गोरबोजों मोजाङै अननो रोङाखै आरो फिसायाबो गावनि हिनजावखौ अननो रोङाखै। बेबायदि अनलायनायनि अभाबनि गेजेरजोंनो मानसिनाव जे सन्देह थायो, बेबायदि सन्देहनि गेजेरजोंनो दिनै एसे गाबोन एसे न'खराव बेबायदिनो गुलाय गुजाय आरो न'खर बायलांनाया बेजोंबो मोनसे सृष्टि जानाय, बेबो मोनसे खारन। समाव नोंथांनिफ्राय मिथिनो लागौमोन जे आथिखालनि जे लाइमोन, बे आथिखालनि लाइमोनफ्रा दे माखासे फेग्रा मुवा जेरै ड्राग्स, जौ बायदि रोखोमजों दि गफबनानै थायो, समाज बेरेखानि खामानियाव जे गफबनानै थायो, बे लाइमोनफोरनो माबाफोर जे मेसेज होनांगौ नामा सार, बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय सासे समाजनि सासे सुबुंफोरानो? बेथ' जाहैदों जोंनि बर' समाजाव गोदोहाय जोङो नुयोमोन, फ्राय 80% जोंनि बर' मानसिफ्रा जौखौनो लोंनानै फेदलाबायनानै नांलाय खमलायखौ नुयोमोन। दा जोंनि समाज बिथिङावहाय दा जों नुनो मोनदों 80% जोंनि बर'नि गेजेराव जौ लोंनाया खिन्थु गैया जालांबाय। नाथाय बेराफारसेथिंजाय मोनसे जिनिसा ओरैबायदि जोंनि बर' समाजाव हाबदों, बा जोंनि बर'ल' नङा, बेनो जाहैदों माने ड्राग्स। बे ड्राग्सनिखौ माने आङो एनालाइज खालामनानै नुदों, बा जोंनि माखासे गोरों गोरा बुद्धिजिबिफ्रा बुंदों जे जोंनि जे लाइमोन बर' हारिफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे जाहोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। बेसेबां सत्य आं बेखौ बुंनो रोंला, खिन्थु बेफोरबादिखौ जोङो खोनाबाय थायो आरो। जेराव माने मा जोंनि जुब प्रजन्म, बे जुब प्रजन्मखौ फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे माने जेनाखि मोनसे लामा, बेनो जाहैदों बे हाथियार, बेनो जाहैदों जोंनि सेंग्रा जोहोलावफोर सिख्लाफोरखौ बिसोरनि लाइफखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय मोनसे बाहेरानिफ्राय माबा मोनसे गोहोखौ जोङो हाबदों जोंनि बर'फोरनि गेजेराव होननानै आङो बेखौ मिथिनो मोन्दों आरो। जा बेबायदिनो जोंनि बर'नि बिथोराव दा बे ड्राग्स बे लोंनाय जानायनि गेजेरजों जोंनि बर' मानसिफ्रा बा जोंनि मानसिफ्रा बिदियावनो दिनै गोग्लैसोदों। जेरैबायदिखौ टारगेटखौ जों नुहरदों 9, 10, 11, 12 बे बैसोनि समावहाय फ्राय बे गथ'फोरखौनो दिनै जोङो मोजां मोजां न'खरनि गथ'फ्रा जे बाहेरायाव थानानै जे मोजां क्वालिटियाव आगान सुरदों, मोजां रोंदों, बेफोरनि सायाव बेबायदि गोहोमा खिन्थु गोग्लैगासिनो दङ। जोङो खाथि खालायावबो बेबायदिखौ नुदों आरो। दा बिनि थाखायनो जोंनि गारजेन आरो समाजफ्रा गथ'फोरखौ जोङो मोजां लेसन होनानै जोङो हमथानो हायाब्ला बे ड्राग्स फेया मुवाखौ जोङो निर्मुल खालामनो हानाय नङा आरो। बे बाहेरानिफ्रायनो मोनसे हाबनाय मोनसे बेमार बादिखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो। नैबे समाव जों मोनसे खोथाखौ सावरायबावगोन जे आथिखालनि जे लाइमोन, बे लाइमोनफ्रा जे समाजनि बेरेखा बा समाजनि नेमखान्थिखौ जे नेवसिगारनानै जे जुलि जायो, माखासे समाजनि जे जुलि जानाय जे बैसो, बे बैसोसिमखौ बिथांमोना नेनानै थायाखै, बिनि समाजनि जे नेमखान्थिफोरखौ सिफायदों, बेफोरनि लाइमोनफोरनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा सार? बे बिथिङाव जोंहा समाजाबो मोनसे गोख्रों जानांगौ मोनसे जाहोना दङ। जेनेबा जोङो दिनैहाय सोरबा जोहोलावआ खम बैसोनि हिनजावफोरखौ जुदि लाबोयोब्ला जोङो गामिफ्राव थांनानै मोनसे सावरायमेल जायोमोन। बे सावरायमेलनि बिथोरावहाय फ्राय जोंनि गामि लेभेलनि मानसिफ्रा 80%आनो बे लेथा फेथाखौ मानो दोनबाय थानांगौ, बे
खम बैसो जादोंब्लाबो बेखौ हाबा होनाया गाहाम होननानै बुंगारो। ओमफ्राय जायफ्रानाखि इन्टेलेक्सुयेल गोरों गोरा मानसिफोर बिथांमोनहा फ्राय 10% सोआल'नो मोनसे बाधा होयो आरो। बेनिखायनो बेखौ जोङो समाजनि माखासे मावग्राफ्रा बेखौ होबथानो हाया जादों। मानोना जोङो सानो मा समाजखौ खांनायाव बेंनायाव जोहोलावफ्राबो एसेब्लाबो कन्ट्रिबिउसन जुदि होयोब्ला, गामिनि रायजो राजाफ्राबो आइ आफाफ्राबो एसेबाबो जुदि कन्ट्रिबिउसन खालामलायोब्ला बेफोरखौ निर्मूल खालामनोखौ जोङो लासैनो हालांगोन होननानै सानदों। नाथाय जोंनि बिथोराव बेबायदि कन्ट्रिबिउसन होलायनायखौ नुवा, खालि आफादनि सायावल' सोनारनानै आफादखौ दुसिनायनि लामायावसो लाङो आरोखि। दा बे खेथ्रआवहाय माने पुरहिताबो बाध्य जानानै बे खम बैसोखौनो हाबा होनांगौ जानानै फैदों आरो। दा नैबे उननि जे गभर्नमेन्टआवहाय बेखौ हमनायनि गेजेरावसो बे पुरहितफोरखौ हमना लांजानायनि उनावसो बेखौ एनालाइज खालामनो हादों, रियेलाइज खालामनो हादों। आरो बे एनालाइज बे रियेलाइजनि गेजेरजोंनो दा माखासे गामिनि मानसिफ्राबो सांग्रां जाबाय आरोखि। नंथारगौ बे जिनिसा गोनांथार, माने समा गोदोनि बादि नंला, माने गुस्लायबाय। ओंखायनो जोङो बेथिङै नोजोर होनाया गाहाम होननानै बेखौ नोजोर होबोगासिनो दं। बेनिखायनो आङो आसा खालामो बे खम बैसोआव हाबा जानायफ्राबो माने खमायलांगोन बा जोबस्रांलांगोन आरो बे। जे नैबे समाव नुनो मोनबाय थादों जे माखासे जे सुबुंफ्रा जे समाजनि जे खामानि मावनाय, बे समाजनि खामानि मावनायाव माखासे सुबुंफ्रा जे ओंखारबोआखै। सार मा बुंगोन बेनि सायाव? बेथ' नंगौ, जोंनि बर'फोरनि गेजेराव गोरों गोरा मानसिफ्रा जोबनो गैयै दं। गोबां गोरों गोरा दङ, नाथाय बिथांमोनहा समाजनि खामानिफोरखौ मावनो थाखाय आगबारायाखै। दा समाजनि खामानि मावग्राफ्रा खुब खम। दा जाहोना बेनो, गोबां मानसिफ्रा आगोलावहाय माखासे मानसिफ्रा जे समाजनि खामानिखौ आगभाग मावोमोन, खिन्थु नुबाय गाव गावनि गथ' गथायफोरखौनो समाजनि मावग्रा मानसिफ्राबो दिनैहाय माखासे समावहाय हमथाबोनो हायाखै। दा बिनिखायनो बेफोरो माने बुंजानांगौ जानानै फैयो आरोखि उनावहाय। बिनिखायनो जायफ्रा गोसो गुदुं गोनां बिथांमोनहाबो गावनि गथ' गथायफोरखौ सिन्था खालामो जे आङो समाजनि थाखाय मोनसे गोख्रों एक्टिभ खालामनानै ओंखारोब्ला माने सानसेनि समाव आंनि गथ' गथायफ्राबो जुदि बेबायदिनो गाज्रि जुदि मावफ्लाङोब्ला होमब्ला माब्रै जागोन, बेफोरबायदिखौ सानहरनानै गिहरनानै माखासे मानसिफ्रा माने गोख्रोङै समाजनि खामानिखौ मावनायावहाय आवगायनो हायि बायदिखौ जोङो नुदों आरो बेवहाय। बिनिखायनो जोंनि बे बर' समाजखौ फोथांनांगौ थाखाय, गोख्रों खालामनांगौ थाखाय जोङो खावलायो जे गासैबो अखल बे जा सानैसो आफादाव मावग्रा दं बिथांमोननि सायावल' सोनारालासिनो गामिनि आइजो माहारिफ्राबो मदद होयो एसेब्लाबो, 5% 10%ब्लाबो। गामिनि रायजो राजाफ्राबो, गार्जेनफ्राबो जे 5% 10%ब्लाबो जुदि कन्ट्रिबिउसन होलायो, बेबायदिनो जोहोलाव सेंग्राफोरनिफ्रायबो जाहाथे एसे कन्ट्रिबिउसन होलायो, बेबायदिनो जुदि एफा एफा जुदि होलायोब्ला निस्सय बे खामानिखौबो जोङो मोजां रोखोमै मावफुंनो हागोन। दा जोंना समाया खालि अपेक्षा, बिथांमोनहा माने गामिनि गावबुरानिफ्राय आरम्भ खालामनानै बे समाजनि माखासे मानसिफोरखौ हांख्रायनायनि गेजेरजों गामियावहाय जोङो एवारनेस खालामनो हायो। खिन्थु जा नुयो माने सांग्रांथि होनाया गैया आरोखि। माबा मोनसे घटना जाबाल'नो समाजखौ नांगौ जानानै फैयो, बिनि सिगां बे सांग्रांथिनि थाखाय माब्लाबाबो सिन्था खालामा। आं आसा खालामो बे उननि बिथोराव जोङो बेफोरबायदिखौ लासै लासैनो जोङो मावफुंलांनो नाजागोन आरो जोङो अरायबो समाव जोङो नाजालांगोन जाहाथे जोंनि समाजा गोग्गो जानो हायो आरो। गोदोनि समाव जे बेफोरबायदि सासे आइजोआ जे जुलि जाखानाय बे आइजोआ जे गुबुनजों बा सेंग्रा बा गुबुन हाबा जाखानाय बेफोर सुबुंफोरजों जे दोनखारलांनाय, बे दोनखारलांनायखौ नुनो मोनामोन नामा सार? आथिखालाव बेफोरबायदिया सोलिगासिनो दं। नंगौ, बे खोथाखौबो जोङो एसे एनालाइज खालामगासिनो दं। आसलथे जोंनि बर' समाजाव जे गेजेर जराव खिन्थु समाजानो बायफ्रुलांजोबदोंमोन, आरो बे बायफ्रुलांनायखौ दाफामनो थाखायनो दा गोबाव सम नांसिगोन। मानो होनना बुङोब्ला जे गोदो गामियावहाय गावबुरा, बिनि नेतृत्वआवनो गामिखौ मोजाङै जोङो नुदोंमोन। माखासे समाजनि आयेन कानुन शिक्षा होलायनाय बेफोरबायदिखौ नुदोंमोन। दा जोंनि बर'फोरनि बे मुभमेन्ट आरो आन्दलन फिरियावहाय बै समावहाय नोंथांमोना नुनो हागौ जे गामियावहाय जे आर्मि मिलिटारि पुलिसफोरनि उदखारिनि गेजेरजों माने गावबुराफ्रानो थानो हायि बादि जाबाय। ओजोंहाय माने जोंखौ फोरमायोब्ला मुस्किल दं, ओजोंहाय गावबुराखौ प्रेसार खालामबाय। बेफोरबायदिनि थाखाय बै सानसेनि समावहाय गामिनि जेनाखि गावबुरा, बे समाजनि बेंग्रा, बियो गैया जानानै फैदोंमोन आरो उनावहाय एबसुनि गेजेरजोंसो बेफोरबायदिखौ जों फोसाबनायनिखौ लामा लादों। दा बेबायदिनो लासै लासै सिन्था खालामफिननानै जे दुलाराय बर' समाज आफादखौ गोख्रों दानानै होदों आरो आनसलिक दानानै होदों, आरो बेफोरनि गेजेरजोंनो खामानिखौ मावफुंनायाव जेनाखि जोङो आगान होदों। आरो बे बायफ्रुलांनाय समाजखौ दाफिननो थाखाय गामिनि गावबुराफोरखौ जोङो खावलायदों। नाथाय बे बायफ्रुलांनायनि बे माखासे
रुल बेखौ जोङो दासिमबो खालामजोबनो हायाखै जार फले दिनैहाय गामि सिङाव थानाय माखासे मानसिफ्राल' जुदि मानिनायखौ जों नुदों खिन्थु बांसिन दानि गोरों गोरा एसे रोंफ्रामनायफ्रा बियो दिनै टाउन सहरै बांसिन बेफोरबायदिया गोसारनायखौ जों नुदों थांदों आरो समाजनि आन्दोआव गैयालासेनो फ्रिलि थादों आरो बे समाजनि आन्दोआव गैयै फ्राय बांसिन मानसिफोरनि गेजेरावनो बेफोरबायदि जाथाया बांसिन जाफ्लेबाय थादों दाबो गामि गामि सिं सिङावहाय बेबायदि जिनिसा माने जोंनि साइडआवबो खुब नोजोर होनायनि गेजेरजों गोख्रोंखौ लागासिनो दं आरो बे लादों नोंथांनिफ्राय जोबथारनाय आयदायाव नैबे फैसै जोबथारनाय कुइसन बेयो जे सारा बुहुमाव थानाय जे सुबुंफोर जे रायजो जानाय सुबुंफोर बा आइजोफोर बिथांमोननिसिम बुहुमाव थानाय बर' सुबुंफोरनिसिम माबाफोर मेसेज होनांगौ दं नामा सार समाजनि बागैहाय समाजनि थाखाय आङो बेखौनो बुंनो हास्थायदों जे जोंनि बर' हारिया जौगालांनांगौ होनना बुङोब्ला जोङो समाज बिथिं आरो न'खरनियाव जोङो बांसिन गोहोम गोग्लैयो दा गथ' गथाया सासे जोंनि बिथोरावहाय बिमा बिफानिबो माखासे दस थायो मानो होनना बुङोब्ला जोङो गावनि गथ' गथायफोरखौ जोङो समाजनि बिथिङै जों गियान होआ मा होयो जोङो दिनैहाय बियो खालि लेखानि फारसेल' जोङो बांसिन शिक्षाखौ जों होनायखौ नुयो रोङै रोङै रोंलांबाय MA BA पास जालांबाय नाथाय बिसोरनाव जेनाखि गियान बिमा बिफाखौ बोरै मान होनांगौ जाथि बंस'फोरखौ बोरैहाय सनमान लानांगौ आरो जोङो माबोरैहाय जोंनि बे भुल गोरोन्थिफोरखौ जों खमा खालामनानै गावखौ सुद्रायनांगौ बेबादिखौ जोङो नुवाखै आरो दा बिनि थाखायनो मेन दायथ'आ जोंनि फार्स्टआवनो गार्जेननि बिमा बिफानि आरो जोंनि समाजाव दासिम जोङो मोनसे गोग्गो प्लेटफर्मखौ जोङो दानो हायाखै जोंनि बर'नि गेजेरावहाय दा गोरों गोरों मानसिया गामियावनो गावबा गावनि न'खरनि बाउन्डारियाव जों थानायखौ नुयो बैनि गोरों ज' जानानै मोनसे जिरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्म जोङो दिनैहाय लेखाखौ रोंनायजों लोगोसे जोङो थांनानै थानायनि थाखाय जों माबे लामाजों आगान सुरनांगौ जों बिनि थाखाय गैया आरो जों खालि क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ बुङो खिन्थु आं समाजनि तरफनिफ्राय बुंगोन दिनै जोंनि बिथोराव MA फार्स्ट क्लास दं BA फार्स्ट क्लास दं गोबां मानसि दं बिहामजोफोर जाना दं MA TMA पास जानानैब्लाबो खिन्थु बेखार बेनिखायनो जोंनाव गोग्गो सोलोंथाइ होनना बुङोब्ला जोंनाव फाइनान्स इडुकेसना जोंनि थाखाय दरखारथार मेन बे फाइनान्स इडुकेसन होनना बुङोब्ला जोङो कमार्स फरायनांगोन होमब्लासो जों बुजिगोन आरो जोङो इक'नमिक्स अनार्स लानानै फरायब्लासो जों बुजिगोन फाइनान्स दा जोंनि बिथोरावहाय गोबां जोहोलावफ्रानो गोरों गोरों लेखा रोंबाय नाथाय जोंनि फाइनान्स इडुकेसन गैयिनि थाखाय जों बेखार बांसिन मानसिया दङ बेखारा सोर लेखा गोरों जेसेबां दङ बिथांमोनासो बेखार जायहा लेखा रोङाखै बे मावनानै जागासिनो दङ दा आङो खावलायदों जोंनि मानसिफोरा क्वालिटि इडुकेसन होनायनि गेजेरजों जोङो खालि जोङो सोलोंथाइ MA BA पास बेखौल' खालामालासिनो जोंनि गेजेराव जोङो माने बे फाइनान्स इडुकेसन सम्पर्के जोंहा सोलोंनांगौआ मत्त' गोनां आरो न'खरनि गेजेरावबो जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ माबेयाव थांदों जों बेखौ नोजोर होनांगोन दा जोंनि गथ' गथायखौ जोङो नुयोब्ला बुंगोन मा बिसोरो दा फरायनाय समावहाय सुक्तिसो खालामो जे जों आं मेट्रिक पास जायोब्ला आङो नोंनो बाइक होगोन आङो 40-50 हाजार थाखानि मबाइल होगोन नों मेट्रिकखौ पास खालाम फार्स्ट डिभिजन पास खालाम बेबायदिनोसै दा बेफोरबायदिनि गेजेरजोंबो जोंनि गथ' गथायफ्रा दिनैहाय बे मबाइलनि गेजेरजों बा बाइकनि गेजेरजों गावनि जिउफोरखौ जों खहा खालामनायखौ जों नुगासिनो दं आरो बेनिखायनो आं खावलायदों जे जोंनि गार्जेनफोरनिफ्राय जोंहा कनसियास जानांगौ दा समाय सफैबाय जोङो गथ'फोरखौ जोङो दानांगौ आरो बेनिफ्राय जोंनि बिमा बिफाफ्राबो जोङो नोजोर होनांगौ गावनि गथ'फोरनि सायावहाय दा जोंनि गथ'फोरखौथ' जोङो दाबसे कलेजाव फरायहैयोब्ला बे मा खालामनानै दं बोरै दं जोंथ' नोजोर होनो हाया बेनिखायनो जोङो बे जाखांफुनाय बे फरायनो नागिरनाय बे गथ'फोरखौनो जोङो मोजाङै जोङो बिथांमोनखौ उन्दैनिफ्रायनो जोङो एसे समाजनि गियान आरो मोनसे धोरोमनिथिंजाय एसे मानिनाय आरो गियान बे जिनिसखौ जोङो होनो रोंनांगोन बिमा बिफाफ्राबो आरो गथ' गथायफ्रा मानिनांगोन बे खेथ्रआव जोंनि बर' बिमाफ्रा बा बिफाफ्रा बिफलथा जाबोगासिनो दं आरोखि नंगौ बिथाङानो जाहैबाय सार सम्राट हाज'वारि बिथाङा पर्बतझारा जिल्ला बर' समाज आफादनि सासे गोख्रों आफादगिरि नैबे समाव बिबान लानानै बिथाङा समाजनि जे खामानिखौहाय जे गावनि बेसेन गोसा समफोरखौ दोनथ'नानैबाबो बिथाङा समाजनि खामानियाव मैखोमै नैबे समाव बिहोमा लाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो सार बिथां सम्राट हाज'वारिखौ नैबे समाव जोंजोंहाय दसे समबाबो नैबे समाव सावरायनो खाबु होनायनि थाखाय सार बिथांखौ नैबे समाव जों रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोननाय थाबाय